थांलाय सख्लायनो बागै नांगौ लामा गाहाम मालखं थांलाय सख्लायनो बागै नांगौ लामा गुवार फियाबा जे जागाबो लामा गोरै जायजर गोरै आ थायो आ आमचेयो तंनाय लुकुरक बाहायके तंगै तंबाय खाना बाहायके लाय सबै तंबाय खाना लामा गाहाम गोरै जायजर गाहाम गोरै होनफानो थांलाय सख्लायना तो जत बरक निनो नांगौ रोंनगो थाना नांगौ साखामनगो थाना नांगौ हातिरगो थाना नांगौ तै गुबुननि थाइरगो थाना नांगौ लामा गोरै फानो लामा हामियातै थांलाय सख्लायना नांगौ फिया लामा गोरै जायजर गोरैनि जारै साखामियाव गलायखा हिंके एम्बुलेन्स मालखं सफाया गोजा हरबो थानाय ब्रिन्दिया रगनि मालखं सफाया गोजा तामनि हिनबा लामा गोरै जायजर गोरैनि बागै वायरे वाय लामा रनानि जायजर रनानि सानु फियाबा मानिया हायनि बागै सानसेनि सानै मायांगै केबनो आसाया गारै सागबाय थां गामियाव तंनाय लुकुरक स्नामै नाहा लायखा वानि जायजर तै चिकन मिकन लामा आवबायनो थांलायसो ख्लाय तंलायो फियाबा थिनांगो तामो अंनाय केबो सिरेग्या मंसासक देरा मुंकतर देरा काहिंके मालकुं फाइमा गलाक थांलाय सख्लाय मागला आजराव तामो अंबायसिनाय गामियामचे तंनाय लुकुरकनि अकक रगनो वानसुगुइ लामा स्नामनानि जायजर स्नामनानि बागै आमचै थांगै बेरायनायखा सब जुनालनि चेयरमेन शान्तनु देबबर्मा सांग्रं सालो बेलबारी आरडी ब्लकनि बिसिं खबजाक शान्तिनगर ADC भिलेजनि बुध चन्द्र पारानि सिमी शान्तिनगर थांलायस खलायमा जायजरनो तै लामानो थांगै बेरायनायखा सब जुनालनि चेयरमेन शान्तनु देबबर्मा तै भिलेज कमिटिनि चेयरमेन नो खबै जुदा जुदा आदंग्र आबै बाक्सा गताल लामा गताल जायजर स्नामै रनानि बागै थाइरगनो सुयुइ नायलायखा बरक तै जे मानसा बसकांसालो दाति दद्र सामुं चेंजागनानि गगबो सायखना रखा सब जुनाल चेयरमेन शान्तनु देबबर्मा ओमकाय शान्तिनगर बिसि अमो बेलबारी सब जुनाल नि आन्दार खलायो अमो ओमकाय बुधु चन्द्र पारा yang ओमकाय सादुराम पारा जे कानेक्टिविटी अब जे लामा तमने अब और कायसा तामनि सानाय अब ब्रिज नाङै दं आता अब ब्रिज करेनि बागै कानेक्टिविटी नि माया ओमकाय yang more than 150 family हाइरक दं हाइपान बरक कानेक्शन नंलाय मायाव उनको सीजन जेकुनो ती रेनी सीजन रकम केनो ताइब लाइलाय मालाया हाय दिबा वाते रक फाके कुवा गया कोई ओ किसिसा बरक वानी रिना लायो ब्रिज हाके अब लाइलाय फानो अब इको बिसाकानो पाइथाङो अब के कुवा गई कलाई गाबन बागैनो तिनि नाइफे माने अब तोर 1 किलोमीटर खाइका डीएम नि फान बाय ब्रिक सोलिंग खाइजाक न हाइपना yang connectivity सुयाको ताइ किसा बाकी तंखो प्राय 100 मिटर हाइरक तंखो बाकी गाबनो तिनि आबोबो एस्टिमेट खलायनान बागे आंरो इंजिनियर ब्लक नि इंजिनियर चिनि देबदुलाल बाबू तंगो आन लगे के चिनि बंनि अरनि बिसिनि चिनि अंकरबो तंगो लिडारबो तंगो प्लस चिनि अरनि आरपीएस तंगो बरबाय बिनो विजिटिंग खायमानि कम्बाइन विजिट खायि आरो तिनि नायफेमानि नुखा इ आबले माने एकदम नांसुगो दो अब अनेक कसाम लामाके कसाम हायपानो ताबो पर्यन्त इ थाइजापानो गलाय जायगाखौ गाबोन बागै अब आं इनिशिएटिभ नाय दङ जाते चिन बरकनो प्रपार फेसिलिटी जों जे मानसाक जों पब्लिक नि सार्भे नंगै आं गताबो एस सबजोनाल चेयरमेन नंगमनि यागुलो अबरकनो आंनि चाइतंमुं जे कनसान आनि बिसिस दंमानि 10टा पन्चायत दंमानि मोटामुटी कानेक्टिविटी वो एटलिस्ट लामानो सिमिपानो रनानि आबो हाइता कय और जगह तिनि बक्स कालबार्ट कयहा अमनि एस्टिमेट बखलायका कय उ आयांगो तकैसा वार्ड नम्बर बसं कमाबो बरजे बागा 3 वार्ड नम्बर 3 आरो बसं बक्स कालबार्ट नि बागे एस्टिमेट खलायका कैसा कय आव अबो आं इमिडिएटली डीएमओ रहरै अबनो सामु तारादारि खलायनान बागे चेष्टा खाय दंता हाइता अब हाय लामा हामिया गोबां थाइरगो दङ आ जागाराव का थाङै नाय नांदा अब हाय ए नाय दङ खलायबो दङ जों बेलबारी पन्चायत अब कायसा 1.5 किलोमीटर हायाव हाय लामा हामिया न अब बयरि जाका अब जों अबनो चिन चेष्टा ता जेता लामा हामिया लामा माया चिन बर आसे दिप्राइबुं दङनि अब हाय लामा रकनो kaham ke boyrinani taradari aba ke chini chesta जों डीएम संबायसिने एमले साहेब दंगो aba ke कन्साल्ट खाय जों जाते फाट फाट बाके तबैमा नाबो न चिनि चेष्टा हायछि
chini na har mungo bono ta Rajarsi College of Education and Skill Obifeka Hasteni Ma Farongni Bagri Kotoma Kaham Tei Rung Serengi Tongai Shikla Shikli Rongni Bagri Bok Kotoma Kaham Rajarsi College of Education and Skill Course Tongnai Physics, Political Science, Chemistry, History, Mathematics, Philosophy, Zoology, Education, Kokborok, English, Geography, Obohai Bangko course available Tongo Rajarsi College of Education Obobai Simi Thaglia Rajarsi College of Education and Skill Teibo Tongnai extracurricular activities Tei Tongnai other skill sources mushroom cultivation medicinal mushroom obohai dal bidal kubangkhu course tongnai only on Rajarsi College of Education teibo tongnai free wifi campus tongnai bus ni facilities tongnai buri rongni bagi hostel bo April talni simi jengkha tabo admission Rajarsi College of Education and Skill Bagbari Lembusora kokduk ni bisingtei nor kurungnan bagi kokduk ngkha 987368758729 801803 Rajarsi College of Education and Skill